हाय बर'नि सिनायथिखौ निग्र'नि कालारावसो होसिगोन बिसोरो नायना लाग्रो आरोना नै ओमफ्राय खुगाया मा जादों निग्र'नि खुगाखौ नायलाय माबायदि जादों निग्र'नि खुगाखौ नुदोंना माबायदि जादों हे मेरि हेमसेफेर इदि होनना नायो ओमफ्राय हिन्दीबो रोंबावबाय इयो खिन्थु निग्र'आ हिन्दीबो रोंबावबाय नै हिन्दीनि मेथाइ बानायदों रिल्सखौ हिन्दीनि बानायदों आरोना बिनि माबायाव थांबाथाय नोंथांमोना नुगोन बिराद शेयार जादों बे भिडिअ'आबो फेमास जादोंना एकदमबारे ओंखायनो मा होनो शेयार जादों दा हिन्दी फोरोंदों बियो इखौ बर'खौबो फोरोंब्रा बर'निबो रिल्स बानायो बेखौ ओमफ्राय आर'नाइ गानो बेखौ आर'नाइ गानहोनानै ओमफ्राय फटक साफाय ओमफ्राय गावनि पस्टआव होदों आरोना हेपिनेसनो बेनि थाखाय थ' रायजोफोर आं नोंसोरनि सिगाङाव मोनसे खोथा बुंनि आरोना उनाव लासैनो बिदि जुदि जोंनि बर' सिख्लाफोरा निग्र'जों थांबाय थाबा निग्र'जों हाबा जाहैबाय निग्र'जों थांबाय थाबा मा नङा बिसोरखौ लाबोयोसो बर' सिख्लाफ्रा जोंनि बर'नि जायगायाव बर'नाव लानासो फैयो बिसोरखौ थ' बिदिनो जुदि लाबोबाय थानानै हाबा जायोबा ओमफ्राय उनाव गथ'खौ खांबाय थाबा गथ'आथ' बिसोरजों जोनोम जाबाथाय जोंनि बर'नि महर लाया दै आं नुबाय निग्र'निसो महर लानानै ओंखारो मिथिगौ ना निग्र'नि महर लानासो जोनोम जायो थ' जोंनि बर'आ गोमानो थाखाय बारा गोबाव गैला खोमालै उनावहाय बर'नि सिनायथिखौ निग्र'नि कालारावसो होसिगोन बिसोरो गोसोम नायनाय इनै खुगाखौ नायना निग्र'नि कालारावसो जोंनि बर'खौ सिनायथि होसिगोन खोमा बिसोरो मिथिगौ ना मानि थाखाय बिदि खालामनो गोनां ना जोंनाबो बर'नि मोनसे कालार दङ जोंनि बर'नि कालाराथ' इसिबां लेथ्रा नङाना बिसोरनि बायदि ओमफ्राय उनावहाय बिदिनो जोंनि बर'फ्रा गासैबो जुदि निग्र' जाजोबगोन होमबाना मानसिफ्रा जोंखौ माथो सिनायनायानो नंला बर'फोरखौ बिनि थाखायनो आं होनदों जै निग्र' गोसथोनायफोरखौ ना निग्र' हाबा लानाय आरो हाबा जायालासिनो इसोरो हौवाफोरजों जमा थायो हाबा साबा जेबो इसोरनाव सिनायथि गैया इसोरो डाइरेक्ट गोसथोलायबाय बिदिनो लिभिं ना मा होनो ओमफ्राय रुम भारा लालायबाय बिदिनो थालायबाय बिदि आरोना थ' बिसोरबो बिदिनो दङ आरोना थ' इसोरोथ' गथ'खौ खांगोन खांनानै ओमफ्राय जोंनि बर'आव सेस गोसार होजोबनानै गोसोम निग्र' बायदि गोसोमखौथ' बादो गोसोमा देरसन जोंनि बर'आवबो दं ओमफ्राय निग्र'नि कालारा एसे आलदा जाखायो आरो निग्र'नि माबाफोरा आलदा जाखायो बिसिनाबो मालाय गावसिनि कान्ट्रि दं थ' बिदि जोंनि बर'आव जानो थाखाय बारा गोबाव गैला मिथिगौना लोगोफोर इदि जाजोबसिगोन बिनिखायनो बै निग्र' गोसथोनायफोरखौ जोंनि बर'नाव थानो होनांला होखारहरजोबनांगौ मिथिगौना नोंथांमोना कमेन्ट खालामलाय नंगौना नङा बे बाथ्राया होखारहरनांगौ ना निग्र'जों हाबा जादोंबा जोंनियावथ' जेनेबा जोंनि बर' कालसारावथ' दङ नालाय हाबा जाबाथाय हौवानि न'आवसो थाहैनाय मिथिगौना हौवाजों थांनाय हौवानि न'आव थाहैनाय बिदि आरोना ओमफ्राय हिन्जावनि न'नि आलासि जायोना बिदिथ' हिन्जाव न'आव लाबोआना जोंनाथ' कालसाराव जोंना इदिसो थ' बेखौबो होखारहरनांगौ आरोना बे निग्र'नि न'आथ' जोंनि बर'निल' नङाना बर' जायगायाव नङाना बेनाथ' आउट कान्ट्रि एकदम आफ्रिकायावसो दं थ' बेबो लाना थां आफ्रिकायाव ना मा होनो आफ्रिकायाव लाना थां ओमफ्राय गुफुर गथ' जोनोम जाहैगोन खोमा बे आफ्रिकायाव थांबाथाय जोंनि बर'नि कालार थ' आं बिराद मिनिनो ओंखारो मिथिगौना बिसोरनि रिल्सफोरखौ नुबाथाय बिनि खुगाखौ एसे मोजां नायना लालाय एकदमबारे हरावबो बेजों थाफानो गिगोन खोमा मिथिगौना आंथ' बे जोंनि आसामाव थानाय जोंनि बर'नि जायगायाव थानाय बे जोंनि इण्डियाआव थानाय बे मानसिफोरजोंनो सोरजोंबा खाथियाव गसंफानो गियो मिथिगौना ओमफ्राय बिसोरो बिदि लेथ्रा मानसिफोरजों खाथियाव बोरै गसंफायोथाय ओमफ्राय सिथाब भिडिअ खालामबालानै थोस जानो नङालै आंजों थ' नैबे भिडिअखौ नायना लालाय नै हाथायजों मेगनजोंल' ख्लाब जोंदों नालाय ओमफ्राय बिसोरो बिथांमोना शपिंआव थांदों अबेबा शपिं मलाव थ'
बिदि शपिं खालामनो थाखाय आरो आउट कान्ट्रि बेरायनो थाखाय आरो मोजां मोजां बुस्थु जानो थाखाय आरो फैसा मोननो थाखाय आरो बै बुस्थुफोरखौ गिदिर गिदिर नांगौना बिथांमोननो बिनि थाखायनो बिसोरो निग्र'खौ गोसोथोयो मिथिगौना बर' सेंग्राफोर नोंसोरखौ नायला बर' सिख्लाफ्रा ओमफ्राय उनाव लासै लासैनो निग्र' सेंग्राफोर निग्र' सिख्लाफोर ओंखारसिगोन जोंनि बर'आव ओमफ्राय गासिबो गिदिर गिदिर जाजोबसिगोन होमबासो गोजोननाय मोनसिगोन खोमा बर'फ्रा बर' सिख्लाफ्रा थ' मानि थाखाय जेनेबा गुबुन हारिखौ लानो एफा लेथ्रा कालारखौ आरो एफा लेथ्रा मुगै सुगै मानि थाखाय लानो ना जोंनि बर' सेंग्राफोरा जोबनानै थांदों नामा मेरला बर' सेंग्राफोर मिथिगौना बिदि मालाय हारिखौ जोंनाव सोनानै ओमफ्राय जोंनि कालारखौ सोलायनाङा मिथिगौना बुरबक सिख्लाफोर साला मेलेम खालि जोंनावथ' दंफैखायोआनो सोरबा सोरबा साफा सानै नुजेनखाबाय ओमफ्राय उनाव एकदम गासैबो सारा बर'आनो निग्र'नि कालार जाजोबसिगोन मिथिगौना बिनि थाखायनो बिथांमोनखौ जोंनि बर'लेण्डआव बर'नि जायगायाव थानो होनांला होखारहरजोब ओमफ्राय गिदिर गिदिर मानसिफोरा मानि थाखाय जेबो एक्सन लाया माबा मोनसे बुंनांगौब्रा नोंथांमोनाबो मा नायनानैल' सिरि सिरि थायो जाय हानाय हानायखौल' एकदम नारसिनो ओमफ्राय जाय हायिफोरखौ एकदम नायनानै बिदि नायनानै थायो नोंथांमोना एसे माबा हो वार्निं हो न'खरफोराव थां ना गिदिर गिदिरफोरा जोंनि बर' समाजाव गिदिर गिदिरफोरा मेरला दङ बिथांमोना थ' दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन लोगोफोर नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबाथाय फेसबुकखौ फल' खालामनानै हो आरो इउटुब चेनेलाव नायदोंबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो थाबैनो 1K खालामनानै होलाय लोगोफोर आंना फेसबुक पेजआबो बिराद प्रब्लेम जादों आरोना मनिटाइजबो जायाखै आरो मा होनो लाइभबो होजायाखै आरोना ओमफ्राय नटिफिकेसनबो थाङा मानसिफोरनाव भिउसबो फैयै जादों बिदि आरोना थ' नोंथांमोना शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आं इउटुबावबो एक्टिभ थागोन बिदिनो भिडिअ हगारबाय थागोन थ' आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखायबो बयनिसिमबो गोजोननाय थाबाय थ' बाय बाय लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन बाय बाय